सालमारी रब्बारनि हरकसां जराओ 9 तारिख जानुवारी चिनी पीके मेडम बाय तुइदुलजाक काइटोनी फान तिनिनि उस हारिगो पीके मेडमनि जारै बनो जे तुइदुलानि बागै तैबो क्राक खलायै बासागै रुल संविधान आइन नि मते तुइदुलै काइटर नि हामारि बाय तिनि उ चिनी उ तिपरा हा आमा बसुमती आमानो तुइखौ मालाथों होनैनाय काइटर ते कुबुन बसुमती आमांथों चिनी संगत्रा मांथों बाबा गरिया अंथों जतनो चिनी बसुमती हानो बांग्लादेश नि जे राजत्व नि तलावो जों सातक बिटक उंटक माने उयाकनि दायतिनो सादिन जों माथों चिनी हा चिनी शासन ओंलाथों हाय होनैनाय मताइरक आशीर्बाद खालायलासथों चिनी टिपेबनि साकावो हामारि रलासथों हाय के जों वासगैनो दिनै जों जत चिनी टिपेब ओंगैनाय जों दिनै उ ताबो जाति सावलायनानै थाङै दङ तैबो फरमुं दङ जे एनआरसी नि बागैबो दायतिनो सक्सेसफुल ओंरलाथों चिनी उ ईश्वर ते बाबा गरिया ते संगत्रामा आमा ते फुं गुबुन जानजा बिसास आबनो तैयैनो एनआरसी दायतिनो सक्सेसफुल खालायथों होनैनाय दिनै उ हरकसां जरावो जों जाति सावनानै दिगि थांगो हामबाय जतनो Hasema